साख्लायदों खोना 12 फेब्रुवारि 2024 सालमारियाव पिआइएसए बाय बन दागुगजाक ओ बन जत समर्थन खाना बागै जत खाजानि दाखुकते बुखुकसांते जत आमसानि लुगुरावनो खाबाय खुबाय कबक जागो तामनि गै सिनि जबा हंगागै सिनि कबरक मानिकक सिनानि रुमान स्ट्रीट नतुयै सिनि हतबायो जफायायै सुखाय थानाय खानानि सिनि अनिर्दिष्ट कालनि बागै ओ बन दागुगजाखा आबुन बागै जत आमसानि खाजानि दाखुक बुखुकसां ते जत रुसुरनायरक जतना हत जबायो पाल पालके फाइ मांगना बागै जतना खाबाय खुबाय कबक जागो कैसा साख्लायदों खोना 12 फेब्रुवारि 2024 पिआइएसए बाय बन दागुगजाक ओ बन फाइ मांगना बागै जत आमसानि लुगुरावनो खाबाय खुबाय कबक जागो खोना फुंनि 5:30 तामानि जरानि सिनि सिंसिनि लाम्बुसरा जमनिगो जों कुथुम लानाय ते ओ कुथुम तानिया जतना फाइ मांगना बागै कबक जागो जों कसा कुफुर कर्म हुनायै जतना खा थांसा खायो सिनि मानि कगनि साबाया जतना फाइना बागै खाबाय खुबाय कबक हामबाय बेलेखानो सिनि मीडिया न तामनि गेकै जों दिनै 11 फेब्रुवारि जों खोना 12 फेब्रुवारिआव पिआइएसए बाय बन दागुगजाक ओ बन तुयै जों साख्लाय दङ सिनि सिपाइ बिसि ते समब्राम बिसि ते गामसाखौफ्रा ते बम थाग्रा एकलगिनो हंगागै जों कके अबसे सिनि ककबरक मानिकक सैमानि अब आइयो अब सिनि बररक ऑप्शन मानो बांला ते रोमान स्क्रिप्ट कानिनो सुनेन तमखाय जों नुकजाखा ताकलाय ओ बिसियो हंगाखाय रोमान स्क्रिप्ट बायखाय मास सैया सुदु बांला स्क्रिप्ट बाय अबनो जों बेलाखै सेलेंगो ते अपुस खायो तामखाय जों तिप्रासा अंगै सिनि मानिककनो जों सैनानि बागै जों अम सुदिसे जों सादिन मालिया अब सुदिसे जों रजागलिया हंगाखाय जों तिप्रासा रंनि बेलाय तालिका हामिया आबुन बागै जों अब खोना बननि बागै जों साख्लाय दङ ते जों अबनो समर्थन खायो ते अबनि बागै जों जबा खालाय थांनाय जे सिनि सानमानि सिनि सानमं अब माइना सानो जों जबानो जों सप्लायावै खाय थानाय खोनानि बदक हामबाय खोना मालखं चलिमाननाय एम्बुलेंस गाय तै जारा इमारजेंसी काले पांडा आबुनि बागै खे ओ गारि रखना काय याखार जाना फालनक रखता फालनक जतन बद अब कि कोनो एडीसी एलकार ना कोनो जनरल अब कोनो एडीसी एबा जनरल या म बन पूरा सारा त्रिपुरा न बन तंग